nang tiri bahai ma tong khaningo kaplai yang zeoro BJP sing mai thana borok ame hom do ja khanang tiri bahai ma tong ni bukao belai khana tong thokjak ani laibo tong thoka hibana omo haige tong thokmang to ani laibang tong thokmaya ko karon public ni hamjak mangmagui dini kaplai mangka kaisa poisoro phai maka bubagar ni tuidul bungbai bu am tani jotto lukurok ni hamjak bani bising tui omo haijaga ang thaisok paija tabo khoroksa bubagar ni wariya rangoi kaisa samang tangani sep sujung maka abuni bagui belai kha tong thokjak boni bak kesar mazar ang bubagar na hamba yafa musugo ei bubagar na khulumung bu yafaro nole kaisa 29 kristokuni khoroksa borok ongoi ba bubagar ni wariya songoi omai ke 41 je ompi nogor ko basgoi ni emang no agir ko mari wari wan sok koplayong nan bagai emne tang krishnopur lingui to ompi ko phagi batai phinai ba koplayong phinai amai tang imang nugraya karon suddenly nomination ni dino bubagra hor butuk mago 11:30 সময় ko phone khaiga nang ompi ko thangui lorai khaina nangnai badal konna jobat yanomat mesen nai omai kaisa bubagra bai jage jak thangena ang loge ni yes dinai hor 12 ta bisingo gari nagai ang ekta সময় ni bisingo na rajbari thang sokka abuni bagai a hor ni simi ke nomination din ni simi khai ani bukhago aka kaisa target rom kha jesika banang sing bubagar ni koknang palan ma khainai te ang ompi nogro jesika banang sing ang khorok tipramo thanengoi khorok candidate ngai ang apply ngai hne ani bukhago ekta promise kaisa acha ta kaisa paithago sumuje norok ni je candidate 42 ta rijak man jagao tabok norok 13 ta apply ang khatai 29 ta je candidate apply ong yarang na tamo kok ni bukhago tam mai sinai amake tong thok mani jagao অবশ্যই जों ताबोंनि जे सीट ताबोंनि जे कैंडिडेट जों जे लराय खेमनि तिप्रामो जे लराय खेमनि आबो जों एमएलए बा मिनिस्टार पोस्ट नि बागै जों लराय खाया आबोनि बागै 13 टा पॉइंट बे जों खुसिंगिया आर जारा मायरकबो दुखंनो नि कखरै कारण जिनि जबांखा कन्स्टिट्यूशनल सल्यूशन नि बागै जिनि ग्रेटर त्रिपुरानि बागै जों जेतु जबा खायो ओ जागा चेन्नाइ टंगाय कप्लाय टंगाय बरंबो खाबेलनानि गरै जे जागा जों 13 जन कप्लाय मनि यागोलो मिया बरो साइमन कानासिनि अमित शाह जी होम मिनिस्टार बखत जिनि दिल्लीनि फाइगै जिनि महाराजा बाय कगनाम सालायना बागै जिनि त्रिपुरासानि बिरमानो थैगै तामो मान थाइदं तामो सुथाइ दं आ कग्रनो साना बागै दिनि खुद जिनि अमित शाह जी फाइसक फाइखा गोबां समायदि जों 13 जन एमएलए कप्लायबाय बुबाग्रानि फानबाय जों बो जागा फाइसक फाइमाखा बुबाग्रानि अर तंगदो तैसि खरकसा होम मिनिस्टार फाइगै बाद दंगा जे बुबाग्रा बाय कक सानानि बागै ते अमाय कतर कक अमाय तंग थक जागा जों बो जागा माननाय आटे कैसे सुमु बस कांगो तो गवर्नमेंट ऑफ इंडिया 3 days नि बिसिङनो बर काइसे अपॉइंटमेंट खाइनाय एरपरे विदिन 2 months 2 मास नि बिसिङो काइसे रिटन एग्रीमेंट नाय रिटन एग्रीमेंट नि यागुलो जेसिनि मान थाइनो कन्स्टिट्यूशन सल्यूशन मा खांगै जों रिटन एग्रीमेंट थांनाय एरपरे जोंनो जे एलायन्स नि बागै जे अफार इमारम जों आबोत्रनो थांनाय जे थाइनो मरा जवान सुनाय किन्तु रिटन एग्रीमेंट माया साकजरा थै जों दाबो केबो बाय सरकार खाया जों सिटिं एमएलए तंनाय सिनि आवाज न सिनि मुभमेन्ट जों जारि तंरिनाय कंडीशन बेलायगोन हामिया जे दियो थांग लामा हामिया ताबो जों जे जागा लामा फायो तक सिंलों फिलो जों ताबो कक सालाय तंलायगो बिजय मिसिल एन्जय खालाय तंग तंसलाय तंग ओ जागाबो लामा सु हामियाखौ फाइसक फाइजा माने जागा थांग खांके 80% लामानो डैमेज रूट दि कंडीशन बेलायगोन हामिया आबोगनो फर्स्ट प्रायोरिटी लामा रम जागनाय बनि परि जे जागा तैकरै आ जागा तैरह जागनाय बनि परि जे एजुकेशन सिस्टम जा जागा मास्टर थाय अपन तंगाना स्कूल तंगो सफिशिएंट स्टूडेंट तंगो बट टीचर नि सफिशिएंट नंगिया आ जागा रगो टीचर बाहायके जों डिप्लॉय खायमोनना आबो चाइ तक जोंनाय बनि परि हेल्थ नि जे कंडीशन नायने खा जे जागा जिनि ओमपी हॉस्पिटल बनसे सफिशिएंट डॉक्टर्स करै स्टाफ करै नर्स करै ओ दिन आं डॉक्टर बाय खरक सबाय कक सालाय फैखा आ स्टेप नु नाजनाय काइसे स्टेप बाय स्टेप नाजनाय तै ओमपी नगरनि आमचाइनि लुकरना कोइना मुसुगो तावाना दि आं तंखा बुबाग्रा तंगो बुबाग्रानि तैदुल बुंबाय जिनि डेभलपमेन्ट नि लामा बेलायखौनो जों सासाङै फिउचार नुजाक दं आबो आं गाहामखौनो नुगै दं आता केसे सुमुङो तिप्रा सालु करकनि बिसिंति गोबां मान ताबो खायाके बा भाइरेल बंग दंबा सुमुङो हायनो कथर खोना आसैलाय दंहा मियानि जे राजबारिनि बिसिंति कामान खबजाकनि हायाके बा बाजि फादिरलाय माने अबनति तिप्रा सालु करक सुमुङ कथर खे जाय तिप्रा सारकनि सल्युशन मादे मांखा बा जुदो ताबो एग्रीमेंट जाकनि आबो खादा खायजाका नि सिंनि दं माने अबनति नोंताम कक सानान आबो पब्लिक रंनो मेसेज दिना मुसुगो पब्लिक रो होयरानि तांदि केबो बाय चुगलिता साजक दि तामनि हिमालय जोंनि आप्रो जे कामान बा बाजि सकलाय माने बेलायके खुसिग्रानि कगनो कारण बुबाग्रानि बिसिं तै
जेरै अमित शाह जी कक लाम सालायखा जेरै कयजन एमएलएस बतंगो कक सालायखा आं निजे बतंगो कक लाम सालाय माने बिसिंतै बुबा ग्रानो बर कक रिखा और किसा कक खुरसताय क्लायो इलेक्शन सिगां बसिनि महाराजा भाई सेंट्रल गवर्नमेंट जे मिनिस्टार तंनाय रं होम मिनिस्टार रं गलाय माने बार न कक सालायजाक बरक जे आसास रिखा आव ताबलो तिप्रासार उनो किसा मारि सिनाय कारण ओ हानि बुसांगै ओ हा साखाबो जों मेजरिटी दं माने ताबं माइनरिटी नि कंडीशन जों फाइसक फाइका आबो सेंट्रल मिनिस्टार अब साइमानो बरक साइमानो तिप्रासानि बिरमान बो जागा फाइसक फाइका आबोनि बागै निमिया प्र कगलाम सालाय माने बिसिंगो खरकसा होम मिनिस्टार बे कक सालायना थांखांके 5 मिनिट्स 10 मिनिट्स बारा जरारि जाया फियाबा बो सेंट्रल नि फाइगै होम मिनिस्टार खरकसांगै बबो बुबागरा तेसिनि तिप्रामथनि वारियर्स नुबो पानगै मा फाइका दे 2 घन्टा दोइरा डिस्कशन चलेखा बमाहाय बिरमान तामो दिमान ओ जागानो पजिटिव सिग्नल जों माइन थांका जे बुबागनो बर कगरिखा 2-3 दिन बिसिंगो खरकसा इंटरलोकेटर रिनि नाय हिनै एरपर ऑब्जर्वेशन थांनाय तामो दिमान दं बबाय कगलाम सालायनाय जों तिप्रामथनि वारियर्स दं बुबागरा कक सालायनाय हाय नुगिनि रिखा लुकुरक हाय केबा बुबाग्रानि इमांनो मुख थांखाय रिखा ओमपी 41 नंनि तिप्रासा लुकुरक हाय के ताबु नरकनि बिसिंति ताबु ओमपी 41 नंनि तिप्रासा लुकुरकनो तामो याप्रि सेवै खुसि खाय गलांनाय बा तामो कामनो खाय सिगां नुग्रानाय पहिला तो आं जन कैंपेन स्टार्ट खायो